जानाय आंनि सानाय सुनाया डक्टरनाव थांबा हामनाय नङा जाय मानसिया बुदोंमोन बेखौ बुफिननो मोनबासो हामगोन आइनि रागाया माथो एसेबो दमायाखैनो बियो दाबो बुगोनावनो दङ बारा जंखायबाय थाजानाय नंला डक्टरनावबो थाङाब्लालाय माथो खालामनो आरो बेखौ फाहामनाय माने जोङो थाबैनो साजाखौ मोननाय बेनिखायनो डक्टरनाव लाङैयानो मोजां जागोन बेखौ बिदिनो थाबावथों बियो बिदिनो थानाय माने जोङो बुजानायनिफ्राय रैखा मोननाय आबै ओइ इसा सोरमोन बेलाय सोरमोन नोम्मादैयासो जाखो ना नोम्मायासो जाखो थांलाय थां एसे नोजोर है आरो आंनो थखन मोनसे लानानै फै र' आबै नों थाथ' दे बेयावनो थाथ' आरो नों गसंनो नाङा आं फैगासिनो जोमै नों उनाव जादो नङाब्ला दैजिखौ सोर लानांगौ जाखो जाबायसो आबै दैजिखौ आं फुथुनानै गारबोदों उन्दुनायावनो हाखु दाखु जानानै लाथोंसै ए उन्दुदोंसो बियो ओमफ्राय जोंनालाय सासेया सोरांस्रिया ओंखाम जानाय टाइमाव बहा थांलायखो बियो सोरांस्रिया आइखौ खबर लाहैदों आइखौ खबर लाहैदों नङा नोंसोर सारिनि आखलखौ मोजां मोनाखै आङो जल्दि ओंखामा जादो ओंखामा जानानै जल्दि हस्पिटालाव लानानै थांद' बेबायदि बुयो मानसिखौ हाबाब सानबेसे जाखो बेसेरा बिमाया दाबोसिम मोजांखौनो गसंनो हायाखै मोजांखौनो मेगनजों नायनो हायाखै खर'खौनो दाबो बिसनानिफ्राय बारा मोजां थिखोनो हायाखै बेबायदि बुयो आफायानो बुनो होबाय नालाय जोंहाबो बोलो मोनदेरबाय आरो बेनिखायनो जोंहाबो बुबाय आरो हायमा ओंखाम जानाय टाइमावसो बेफोर खोथाखौ देरनो मोनो जानानै थांखाबाय गथ'निया बेखौ दा रायखांफिननानै जेबो लाब गैला जाय जाय बुदोंमोन बिसोर सानैयानो दिनै हस्पिटालाव लाना थांथों लाना थाङाबासो मोनगोन खोथाया जागोन अब्लासो आइनि आखलाबो बारा जाखाबायमोन बिहामजोफोरखौ माबायदि अननांगौ बिहामजोफोरखौ माबायदि खालामनांगौ बिहामजोफोरजों माबायदि रायलायनांगौ बिहामजोफोरजों माबायदि मिलायनानै जानांगौ बेखौ बियो रोंब्लाबो रोङै बायदि बावलांबायमोन आइनि आखला बारा जालांबाय जेबो नङा बा मालाय गासिबो ओंखाम जानो जिरायबायानो सोरांस्रि आइया मा बुंखो एसां मोजां रायलायहैबाय आं सानाय सुनाया हामबायना हामा आरो मोजां मोनाखैब्लालाय हामाखैब्लालाय थौ डक्टरनियाव लाना थांनो होननानै एसां मोजां सोंहैबाय गैया बुरिया दाबो रेबाखै मा बुंदों मिथिगौ बिनि सानाय सुनाया मुलि जानायजों बिजि लानायजों डक्टरनाव थांनायजों हामनाय नङानो जाय मानसिया बुदोंमोन बे मानसिखौ बुफिननो मोनोब्लासो हामगोन अब्ला मा होननानै बुंबावनो सोरांस्रि आइया बेबायदिसो बुंबावदों आं बुंनाय बायदि नोंसोर मावदों ना मावाखै आं बुंदोंमोन ना आइनि सेराव थांनानै नोंसोर सानैया निमाहा बिहै अब्लानो आइया नोंसोरखौ निमाहा होगोन होननानै औ फिसाफोर जाया नङा नखराव जायो आंबो गनायदों नखराव मालाबा फिसा फिला नांलाय खमलाय बुलायनाया जालायखायो बिदि होननानै दे नोंसोर बेबायदि थाबाय थागोन बिदि नङाथ' जेसेबांब्लाबो गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो फिकुनजा सासे बिमाजों समान फिकुनजोखौ मान होनो रोंनांगौ नोंसोर बुवा नङा बुफ्लांबाय रागानि समाव नोंसोरबो समाव गाज्रि बाहायजानायनि दिखाराव नोंसोर सानैयाथ' फिसा जानानै निमाहा बिहैनो नांसिगौमोन ना नोंसोरबोथ' दाबो निमाहाखौनो बिहैयाखै नोंसोर सानैजों लोगोसेथ' आफायाबो दङमोन आफाया बबेयाव दंहैयो दाबोसिम आफाया न'आव सफैयाखै नोंसोरथ' निस्सय मिथिथारो आफाया बहा दंहैयो देरहा बेखौबा हले आं मिथिया आफाया बहा दंहैयो बेखौबा आं खोन्थानो हानाय नंला सोरनि फन मानो रिसिभ खालामाखै आफानि मुं लाबाय थादोंमोन ना आफानिनो फन फैदों रिसिभ खालामदो मानो नायबाय थाखो आरो जों बयनोबो खोनासंहो हेलौ हेलौ आफा बिहामजोफोर नोंसोरो बबेयाव दङ आफा जों न'आवनो दङ मा न'आवनो दङ नोंसोर बोरै न'आव थाखो आंथ' नोंसोरखौ खारनो होदोंमोन नोंसोरो खारखोमायासै नामा ओहो आफा जों जेरावबो थाङासै जों न'आवनो थाबाय ओमफ्राय नों आफा बहा दङ नों माब्ला फैगोन न'आव आं दाबसे जायगायाव दङ आं नोंसोरखौसो लोगो हमनो नागिरदोंमोन दा नोंसोरो न'आवसो दङब्ला आं मा बुंबावनो आंलाय दा बोरै थांबावनांगौ जाखो न'आव आफा नों जेरावबो खारदिंनो नांला नों न'आवनो फैफिनदो दानो आयाथ' दाबो राखायानो खमायखायाखै माबा मोनसे जासिगोन न'खरनि गासैबो मानसिफ्रानो नोंखौ सोंगासिनो नों दिनैनो फैदो दे बिदिब्ला आं सहैगासिनो दाथ' गासैबोथ' खोनाखाबाय जानांगौआनो जियानो जाया दे
ओंखामा लायदो ओंखामखौ जाना लाग्रोनोसै दे नोंसोर साथामा ओंखामखौ लानानै जाग्रोदो दे जों दसेनि उनाव फैसिगोन हा ओंखाम जानो नागिरनायालाय मा दसेनि उनाव फैगोन जालायखो दे ओंखामा खुरनानै होदो आयै दिनै सानसेखौ खुरनानै जाथ'दो सारास्रि फैलायथिं इसोर ओंखाम जाहोनो नागिरनाय मानसिफ्रानो आरो बहा खारलांखो थुरसि आन्था लानानै जिरायबाय थानांगौ जाहैबाय जोङो खुरनाबो होला होमबा दिनै मा जालांखोथाय बिसोर सानैया ओंखामखौबो खुरना होनो हाला आरो बिसोरो ओंखामखौनो जानो गोसो गैलालां जोमै आया बेबायदिजों गनायनाय नंला बियो जोंखौ बुखाथारगोन मा जों बुजागोन बिखुनजोजों जों बुजानांगौब्ला जोंनि सन्माना मा जानांगौ दे सारांस्रिहाय माबा मोनसे खालामबावनांसिगोन बेखौनो आंबो सानबाय एसां मोजां अननानै डक्टरनाव लांनो नागिरबाय थाङानो डक्टर नाङा जाय मानसिया बुदों बे मानसिखौ बुफिननो मोनब्लानो हामगोननो बिदिब्लाथ' बियो जोंखौ बुथारथारगोन बिदिब्ला दा मा खालामबावनांगौ जाखो सानबैसे बेबायदि जोख्लोबनाय ड्रेसखौ गाननानैलाय नुजानो आया बोरैबा थखनफोरखौ लानानै बुहरबायबालाय जेयानो जाया मोनसे खामानि मावथारनांसिगोन जोमै जों सानैजों दानो डक्टरनाव थांनोसै थौ निसा नांनाय मुलि लानानै फैनोसै बेखौ निसा फोनां जों सानफ्रोमबो दोनबाय थानोसै मोजां जागोन जानो बे खामानिया उपाय गैला जोमै आइखौ निसा नांनाय मुलि जोङो होयै दोननांसिगोन होमब्लासो आइनि आखाइनिफ्राय जों रैखा मोनसिगोन बाह खोनाजोबदों आं नोंसोरो मा रायलायदों नोंसोरो आबैखौ निसा फोनांनानै दोननाय मुलि लायनो नागिरदों डक्टरनियाव इसानो मागोआव आं दिनै ओरैबायदि फिथा जाबाय आंनि लोगोफोरा दिनै आंखौ ओरैबायदि जाहोबाय गासै लोगोफोरानो लिंहरनानै अनासि एंथाब लावदुम पापर पपनो मालपवानो मा फिथा आरो लोगोसे ना बेदर ओरैबायदि जाहोबायना लोगोफोरा दिनै आंखौ हगारथारासै हायाब्लाबो जाहोथाब दिनै आंखौ भिडिअ बनायनो हायै बायदि अबस्था खालामनानै हरबाय आरो ना नायगिरिफोर औ लोगोफोर गाज्रि दामोन दिनै जों गोबां जायगा बेरायबाय गोबां जाबाय दिनै गोबां मेंबाय आरो ना बोसोराव खनसेल' मागो नालाय जोंबो जानाय लोंनायजोंनो रंजानायजोंनो माने दिनै समखौ हगारनाय बायदि जाबाय आरो दिनै गोबां मेंनायजों लोगोसे आङो दिनै भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानासै आरोना लोगोफोर जिहेतु जोंनि काहानिया सोलिबाय थानाय बियो स्टप थाब्ला माने गासै नायगिरिफोरानो आसा थानाय बायदि जायो नालाय बेनिखायनो थेवब्लाबो मेंनाय देहाखौ लानानैब्लाबो दिनै गुसुं भिडिअ लाबोबाय नोंथांमोना गाज्रि दामोन मागोआव फिथा जानानै दिनै निसा नांबाय ओरैनोब्लाबो माइब्रानि मा होनगोन फिथा सावनायफोर बा माइब्रा माइरं संनाय जायोब्ला एसे लोमजानाय बायदि मोनखायो आंल' नङा गासैबो मोनोदां एसे सोरबाफोर मोनाबो जानो हागौ आरो सोरबाफोर मोनोबो जानो हागौ नाथाय बांसिनानो माइब्रा जाब्ला एसे लोमजानाय आरो एसे गावखौनो आलसिया मोनो आरोना बेबायदिनो माइब्रानि फिथा सावनायखौ जानानै दिनै आंबो एसे आलसिया साइज मोनबाय आरोना गावखौनो जेबो नङा बोसोराव खनसेल' रंजानाय बोथोर फैयो आरो बेयावनो जोङो जायै लोङै रंजायो मोसानानै रंजायो बेबायदिनो जों गासैबो रंजाबाय आसा खालामो आंनि पुतला नायग्रा साफ्रोमबो मागोआव रंजानो हादों होननानै ना सोरबाफोर रंजानो हायाखै सोरबा हायाखैब्ला कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन नाथाय आंबा हरै जोबोद रंजाबाय जानाय लोंनाय आरो लोगोसे मा होनगोन बोसोराव खनसे फैनाय मागोखौ सिबिनो मोननायनि थाखाय साफ्रोम नायगिरि लोगोफोरानो गाज्रि दा मोनसै आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेदो आरो मोनसे बाथ्राबाव गोबाङानो कमेन्ट खालामो नाथाय आङो बांसिनानो रिप्लाइ होफिननाय जाया आरोना गाज्रि दामोन नोंथांमोना कमेन्टनि रिप्लाइ होफिना होननानै दासान आङो जेसेबां कमेन्ट फैयो गासैखौबो फरायो आरोना फरायो मोजां मोनो नाथाय आं रिप्लाइसो होफिननाय जाया आरो आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो अनसायबाय थागोन आरो लाइक कमेन्ट खालामगोन आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय